Welcome to my YouTube channel. गासैखौबो आरोबाव आंनि रायजो भिडिअ बड' YouTube चेनेलाव फिन खेबसे आरोबाव बरायहरबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअखौ नायलांगोन होननानै आङो आसा खालामो। दानिया भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांदो। ओरैनो गासिबो अन्थाइबारिजों दै लामानो बियो नायदो नाय। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना हो। लोगोसे आंनि चेनेलाव जायफोर गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो। दानिया भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांदो। दुमाजाराव दंफैयो, बेनि थाखायनो नै हाग्रायाव बेरायफैदो। नायलांबाय थादो। मा दिन्थिलांनो हायो भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। नै हाग्राया नै दैयाव ओंखारलांनो नागिरदों दा। बाबारे जायगाया ओंखारनांगौ जायगा नै बाब नै हाग्रानि दैया नै दुमबाजार हाग्रानि दै बियो। नै ओरै थांबाय। बैयावबो दैयाव ना मोजांखा। नैबे नैबे मैदेर खि। बे मैदेर खिनो नै नानि मोना दैयाव गेलेगासिनो दङ। दे मोसादो, एसे मोसादो लहाब। हाग्रानि दै बियो बेरायनो फैदों जोङो। गुसुथार दैयाबो बिरादनो। अबेजों लामा दङ? हाग्राया नै जोंना हाग्रा गेजेराव दंफैयो। दा बे हाग्राया जाहैबाय जों गामिया गिलु बालु आरो मैदेर फिसा फिसा लावदुंखा। दा जों नै दैनिफ्राय गाखोबाय। बिल्डिंनिफ्राय गाखोबाय। नायलांबाय था। नै नानि मोना बिफाङाव आराम जिरायबाय हनै मेंनानै। मा मुं मोनलाय दे खोन्थादो नानिमोन दे। आंनिया नार्जारि। ओमफ्राय आना आनिसा मा? बसुमतारी। होदो दावखोदो। नै गोजौथार गाखोनांगौआ। बै हाग्रायानो जाहैबाय जोंनि गिथाव बाथौ हाग्रा। नैबे मोसौ बाथोन नै मोसौ बाथोन मोनबाय। नैबे गासिबो मोसौ बाथोनजों नुनाया। नैबे मोसौ बाथोन नै नायलांबाय था। नैबे बिफां गोजौनिया न'सा गोजौआव गाखोना उन्दुयो आरो। बेयाव गाखोनानै थायोबा जिब जुनारफोरखौ नुयो नालाय। नै मैदेर नेग्रा न' बियो। दे जिरायदो दे। मोजां दा जिरायनो? ए जिराय मोजां नै। बिफाङाबो बिराद स्लिम स्लिमथार जिरायनो। मोसौनि संख्रि जाहोग्रासो दां। नै संख्रि जाहोग्रा जायगा बियो।
बाथोनजोब बियो बाथोननि मोसौ फिसा हनै दा मानसि थाया आरो बाथोनाव दा मोनाब्लि फैलायगोन जुमब्रा जाफैलायदों नै मोसौ फिसा बेयाव दं नैबावनो उन्दुयो नै बाथोन नेग्राफ्रा नैबाव उन्दुयो बाथोननि मैसोआ नै दा टाइमाबो बारा जाबायना दा बेलासिनि 1:30 जाबाय ओंखायनो बाथोनाव मोसौफोर गैया बेरायहैजोब्बाय बोरमाबो दंबावोसो नै बाथोनाव बोरमाबो फिबावो बाथोनाव नै लुथुम जा साइजखा बोरमाया बाथोनाव बोरमाबो लाफायो आरो थारुनबो गायबावोसो नै बाथोनाव थारुन मुला गासिबो गायजोबो बाथोननि मुलाया जा दामब्रा जादों नोगोद मोजां हनै सासे मुला फुगासिनो दं बे गावनि बिहावनि बागानाव फुगासिनो दं नै नांगौबानो लोगोफोरा बायफैनो हागोन बे जोंनिसिम मुला आयावनो गाग्लिबाय मुलायावनो बाथोना नै गोबाङैनो दङ बाथोना जायगाफ्रा नायदो नै एकदमबारे सिलसिला जाजोबखानाय गावनि जायगानि खुन्थिया गायनाय दंजोबखायो मोनसेथिं फैफिनलायबाय मोनसे बाथौखौ नागारनानै जोङो दा जोंनि गामिखौ नुहुरबो जायगायाव फैबाय बेनो जोंनि एरिया गाहायनिफ्राय माबायदि नुहुरो नायदो गोजौनिफ्राय माबायदि नुयो नायबानो जाबाय नै गोजौथार बाथोना बाराबो बिराद खोलो बारथारदों दा जों न' फारसे थांसिगोन आरो भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय दा नै जों न' फारसे थांगासिनो दङ लामाया नै नैबे दै लामाया अन्थाइजों ओरै थांनाया डाइरेक्ट भुटान थांबाय बियो आरो जों मोनसेथिं फैलायबाय दा न'आव थांसिगोन आरो जोङो एथ' गोबावनि उनाव भिडिअ खालामनो मोनाखै आं नोंथांखौ नुसिगोन जोङो न'आव थांनानै लामस लाग्रोसै आरो उदैयाव ओंखाम थासिगोन लामसखौ लाखांनानै जोङो फारसेथिं थांबावगोन बै नुहुरनाय गामिया हायज्राय होनो बिदिनो बे गासिबो दै लामाजोब बियो बे ओरै सिदा भुटान थांबाय बियो
SSBफोरबो थाङो बेजोंहाय डाइरेक्ट गारि खारो 9 नाम्बार राइडआव लामायाबो हाग्रा सोनाय लोगोफोर जोंनि न'खौ जोङो गोबाव समजों नुगोन आरो लामाया नै हाग्राजोंसो थांनांगौ लामाया हाग्रासो जोंनि न'खौ जों गोबावजोंसो नुसिगोन फट' गंसेल' हाबजाखायो नै लामायानो बानलु संख्रि लागायनानै ज' जाफैयो आब'आ दासो फैबाय थाबाय मेंजोब्बाय लोगोफोर दुब्लि बारिनो माइया मोनहांजोब्बायानो ओरैबो बिदिनो माइया मोनहांबायानो हायद्राय गामियानो एकदमबारे जोबथारनाय गामि बियो नायदो हाग्रायावसोखा नै अन्थाइ बाला जोबखा गासिबो खुनु अन्थाइ बालाया बायनाङा आरो बावनो लांफैबानो मोननाय खुनु सिन्था गैया अन्थाइनि बालानि हिसाब सारा कमप्लिटखा अन्थाइ बारियानो कमप्लिट थांबाय बियो कमप्लिट भुटान थांबायनो भुटानसिम बेबायदिनो जोब दै लामाया अन्थाइ जोब बे गासिबो ओरैबो कमप्लिट होख्लायलांबाय माने डेन्जारखा मोसौनो औवाजों जोंफोरनो माइया मोनजोब्बायानो नै ओरैनो माइया नै गासिबो मोनजोब्बाय गोमोन जाजोब्बाय नै हाजासिगोनानो जायगायानो नायदो अन्थाइजोब अन्थाइनि थाखायनो गांसोआनो रानजोबनायनो बे हाया गासिबो अन्थाइजोबखा आरो नैबे नै सबाय लोगोफोर नायदो सबाया अन्थाइनि थाखायनो बारा मोजां जायाखै नै गेसें जादों अन्थाइयानो बुदि बारा नालाय बे जायगायाव नायदो नै बेरा होनानै दोनदों नै थार खाटानि बेरा अन्थाइ जोब नै दुब्लिया आबाद मावनानै मोनजाखायाबा रानजोबखाबाय नै ओमफ्राय जोङो दा जों थांगासिनो दङ न' फारसे नायलांबाय था नैबेबो बाथोनमोननो ओमफ्राय दा मोसौखौ दोनला नैबेयाव मोसौआ दोनलाबाव मासेबो गैला दहाय आं गासिबो खोन्थाबोजोबखाबाय बाथोनफोरखौ बावहाय लांजोब्बाय आरो बिनि मोसौखौबो दा नै बाफेल' गङा नै एकदमबारे डेन्जारखा बाथोनाव माबाग्रा मोसौ मैसो दां बेबो बे नुहुरनाय नङा फरेस्टफोरनि न' नै रायमनानिफ्राय बावहाय थाफैबाय नै माखासे डिउटि नेग्राफोर बिसोर बे फरेस्टफोरनि न' बियो दुम बाजारनि आरो नैबाव दं नै सबाय थिलि सबायानो नै बारा मोजां जायाखै गेसेंथार हाग्रा जोबनाय नायलांदो नै दहाय आं एसे सिगां हाग्रा गेजेराव दिन्थिनाय दैया नै बेनो बेजोंहाय बोहैबोबाय नै दुगैगासिनो दं नै नानिमोना नै दैया नै ओरै गिदिर जाखांबाय ओइयाव ना सारगासिनो दं नै नायदो दुगैगासिनो दं नै नानिमोना दा बे दैखौनो बारलांनांसिगौ जाबाय आंबो बे दै बारलांबानो मोनहैसिगोन बै
बै नुहुरनाय गामियानो दुमाजारा बेयावनो जों आलासि जाफैदों दा जों थांसिगोन आरो स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै जायफोर फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्ला जाबाय स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय